हेल' गाइस आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ मानि गोजाम भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय लोगोफोर। दा दिनै जोंहा सम मोनलायबाय नै दान्दिसे नोंथांमोनजों खावब्ला नुजानो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलुनदे नायदो जायफोर गोसो दङ, आरो जायफ्रा बिथांमोना गोसो गैया मानि सम गैया बिथांमोना ओमफ्राय स्किप खालामनानै ब्लड ओंखारलांबानो जाबाय। आरो जायफोर मोनाफ्राव सम मोनो बेफोर नायदो, आरो जायफोर मोनाफ्राव सम मोना, नायनो सम मोनाबा एकदम हगारलाबायनानै दोनबानो जाबाय साइलेन्टआव दोननानै, नङा होमबा लोगोफोर। दा खावलायबाय लोगोफोर गाइस। दा नै आङो दिनै मोनसे भिडिअ नुदोंलै लोगोफोर। दा बे भिडिअआ जाहैबाय नै बावाखै दाखालिनिसो खोथा बियो। माने नोंथांमोनाथ' नुदों माखासे समाव बै समर बसुमतारी बिथाङा मिडियाफ्राव ओंखारनानै ज्राव ज्राव जोंनि BPF दोलोनि जानानै बिथाङा एसे बुंदोंमोन, नङा होमबा। दा ससियेल मिडियाफ्राव दङ बेफोर खोथाफ्रा। दा बिथांनि खोथा बुंनायाथ' थिगानो दंमोन बै समाव। दा ओमफ्राय नैबे दिनैनि बेलायाव नुबाय आङो, दिनै भिडिअआव माबा इउटुब नायबा नुलायबाय आङो, बिथाङा दिनै लिलि लाला माबा ट्रेक्टरनि आर'नाइसो गानलाबायनाय नुलायबाय आङो। थामजा इन्टारेस्टिं बे खोथाफ्रा, फाग्ला फाग्ला आसरित मा सानलाबायोब्रा फाग्लालाय। ओमफ्राय दिनै बिथाङा फैदों बिराद अबथिरा टाइमाव फैलायबाय। दा बिथाङा दिनै गावनि खाफालखौ गाव एकदम ख्लाब जाख्लाम फैलायबाय। ओरैबायदि घटना, फाग्ला सियान मानसिफ्रा बेफोरलाय साना हौवा नङा होमबा गाइस। मानि दिनैहाय बिथांमोना ओरैबायदि जाबाय, नैबे जोंनि BPF दोलोनि सरकारा मानि मा जाखो, 4 बोसोर गैया नङा होमबा। दिनै 4 बोसोर गैयैयावनो दिनै BTCआ मा अबस्था जादों, नङा होमबा गाइस। दा बे अबस्था गैयैयावनो मानि मा जाखो, बिसोर बे 4 बोसोरावनो नै दिनै गावखौनो ओरै फानलाय फाननांगौ जाना फैबायलै रायजोफोर, थाखा फैसानि अभाबाव। आरो जुदि बै पदमफुल सरकारा फैनांगौब्ला, नङा होमबा, सिन्था खालामनो रोङाखै बे बुरबकफ्रा, जोलैनि हांगारफ्रा, बर' जाथिनि थै सोबग्राफ्रा, जाम्बा बुरबकफ्रा। दिनै गावसोरखौ फानबाय, ओमफ्राय संफोर सोरखौ फानखो, आरो बै संफोर सोरखौ फानबावनो बे जाम्बाफ्रालाय। संफोराय जेनेबा बिसिखौ फानगोन बे जाम्बा, आरो बिनि संफोराय सोरखौ फानगोन, बिसि फिसाखौ फानजोबलांगोन। लास्ट पर्यन्त बिथांना मा जाहैगोन, गावल' हारावनो जाखोब्रांलाय मा खालामफ्लांखो होननानै दा बिराद उनदाहा खालामगोन। तखनै बै थांनाय समाव फाग्ला फैफिनला। नोंना ओरैबायदि घटना जाबायलै बन्दु समर, मा होनो साराय खिबु जोलैनि हांगार। नोंथाङा फाग्ला बेफोरबायदि कयेकदिन डाइलग होफैलाबायबाय। मानि मा होनो, दा नोंथाङा नै बेयाव डाइलग हैनोसैलाय मानि गरसे गरनैनि थाखाय। दा नोंथाङाथ' मा बेसेबां मोनो, 4-5 हाजारल'सो मोनदों जागोन फाग्ला बेयावनो गावखौनो फानबाय नोङो। होमबा माखासे समाव सोरखौ फाननो सिन्था खालामदो, लाइन लाना फानदो। आरो नोंनि हिन्जावा साइज नङाबा रावबो फाग्ला बायनाय नङा, बेखौले सिन्था खालामदो। गथ' गथायखौले बायना लांगोन बै मालदारफ्रा, खिन्थु नोंनि हिन्जावा साइज गैया बाइस गैया, बे खहेहे बुसिसिखौ सोर फाग्ला बायनोब्रा। सेस बन्दु, लास्ट पर्यन्त गावखौनो बेदर मानि गोदानानैसो फाननांसिगोन नों, बै हाजिरा हमलाबायनानै। बेखौ हले सिन्था खालामदो गाइस। बे ट्रेक्टरना पार्टिया मानि बे डाइलग कयेकदिन डाइलग होनायखौनो मोजां मोननानै गोरा बायनानै लांलायलायदों बे, नङा होमबा गाइस। बै साननैसो इउटुबाव ओंखारलाबायनायखौनो एकदम बिराद मानसि हुरला हुरसा मोनबोगोनलै बै साराय खिथु बिथाङा, मानि समर मा होनो समर बसुमतारी जोलैनि हांगारा सानलायलायदों बे बुरबकफ्रा। लाब गैया बेजों रावबो फाग्लाबो थाङा, मानि बे सासेल' मोनलांगोन गावखौल', आरो बहराबो बिसि फिसायल' मोनगोन, रावबो गैया बेना। बेखौनो गोरारा लांबाय 5 हाजारनि बायनानै बुन्दुमोन। मा लाब दंब्रा, जोंना हाग्रामा सारा बिदि बाया फाग्ला। जोंना फ्रियावसो, फ्रियाव मिथिगौ नोंसोरो। फ्रियाव मानि जोंना ओरैबायदि, जोंना नैबे मा होनो, जायनाखि मानसिया मानि बर' जाथिनि सेन्टिमेन्ट दं, बर' जाथिनि थै दं, BTC जोबस्रांनो नागिरनायखौ मानि मोनथिखा हसिखा मानि थाखा नाङा फैसा नाङा बिराद मदद होफैदों। जों बिदिखौसो आजावो, दिनै बिदिखौसो आजावगासिनो दङ, मिथिबाय।
माने बिसोर गोथार गोसोनि मानसि साननो गोरों दा जोङो बिसोरखौसो धन्यबाद होयो खिन्थु बै समर बसुमतारी साराय खिबु बे जोलैनि हांगार बे बियादफोर बायदि मानसिखौ जोंनो नाङा जोंना एरख'नोसो नागिरखादोंमोन बै नांलायनाय समावनो बिथांखौ दा बिथाङा गावनो थाल मोननानै दिनै UPPL आव थ्रोब हाबहैबाय दा नोंस्रा बेखौनो गोरा जानानै लाबाय बन्दुमोन नङा होमबा खिन्थु लससो लस जेबो गैया दानख'ल' जाबाय थायो नोंथांमोना ओरैबायदि फाग्ला फाग्ला मानसिखौ लायो नोंसोरो नङा होमबा बुन्दुमोन मा होनो प्रमद बर' बुन्दु मारै जाबावनो नोंसिना आरो दा आं माखासे भिडिअ होगोन नोंथांमोननि बै मिटिङाव दाखालि 50,000 जन मानि मास गेदारिं देखायनांगौआ फाग्ला फाग्ला 2,000बो गैया सियार गोजा जेव जेव आं दा उनाव भिडिअखौ होगोनखौ नायलां गाइस आहा बेखौनो दाखालि मा जालायबाय बै मा होनो समर बसुमतारी साराय खिबु जोलैनि हांगार बिथाङा मानि UPPLखौ मानि बुङाखै होनबा नंगौ UPPLनि खोथाखौ बुंलाजोब्बाय दा UPPLनि मानसिफ्राथ' लाजिनांदों बै समाव बे साराय खिबु बुंनायाव दा बिथाङाबो लाजिनांनानै मानि UPPLनि ट्रेक्टरनि बै जन'गुजिर बिथाङा दा बिथांखौ ज्राव ज्राव होलायबाय बै समाव कयेक दिन आगोल नङा होमबा दा ज्राव ज्राव होलायबाय नालाय बिथांमोना लाजिनांनानै बे समर बसुमतारी साराय खिबुनि माबा खोथाखौ खोनानानै दा आंहा बेखौनो मा जाखो थानो हायैनि बे फाग्ला फाग्ला जोलैनि हांगारखौ प्रटेक्ट खालामनो आंहा दाना जन'गुजिर बिथांखौ ज्राव ज्राव होलायबाय नङा होमबा माबा इउटुबफ्राव नुदों दा नै बिथाङा फैयै फैयै मा जालायखो नै दा जन'गुजिरनि दोलोआवनो दा ट्रेक्टर पार्टियावनो दा थ्रोब हाबफैलायबाय थामसाला सिं सिं बे बुरबकआ दाना आंखौसो गन्थं हाबाय साला सैमाया दा आङो नोंखौ ओरैबायदि होगोनब्रा बुन्दु दा बायदियाव लामा सामायाव लोगो मोनबा आं 7 नम्बर सेन्देल गानो खिन्थु गोसोआव लाखा नोंखौ थाल मोनस्लाबै सेन्देलखौ खुनानै थाव होगोन आं बुरबक जोलैनि हांगार नोंसोर बर' जानो समायालै एसामिसनिसो थै दं नोंसिनाव मोनथिबाय बर' जाथिनि थै गोनाङा बिदि नङा नों सासे इन्दिबि नङा बुरबक गावनि पार्सनेल मानि उदैखौ सुफुंनो होननानैसो नोङो बै माबायाव इन्दिबियाव थांदोंमोन फाग्ला गुबै इन्दिबिया बिदि जायो थु नों बुरबक साला जोलैनि हांगार नोङो फस्थायगोनलै जाम्बा कयेक दिन फरायनो नों फस्थायगोन नायलांबाय थाबानो जाबाय दा बिथाङा बुंदों माने रुलिं गभर्नमेन्टआसो समस्याफोरखौ समाधान खालामोनो नङा होमबा साराय खिबु जोलैनि हांगार जाम्बा नोंसिनि रुलिं गभर्नमेन्टआ जुदि समस्याखौ जुदि समाधान खालामोब्ला ओइ बुरबक खोनायाखै दिनै 4 बोसोर नोंसिनि रुलिं गभर्नमेन्टआ सरकार सालायगासिनो दं नङा होमबा दिनै इन्दिबिफोरनि बबे जिनिसा सल्भ जाखो बुरबक जोलैनि हांगार दिनै इन्दिबिनि रिहेबिलिटिया बोरो साला जाम्बा बोरमा फान्था दिनै मार्सटियार्स फेमिलिनि मोननांगौ मोन्थायफ्रा बबाव गोमाखो बबेयाव थैनानै थाखो हो आरो बै जेलाव जोबनानै दोनजानाय बर' हारिनि बिर जोहोलावफ्रा मा घन्टा जाखो दासिमबो गदा बे जाहैबाय नोंसिनि एग्रिमेन्ट बे जाहैबाय नोंसिनि रुलिं गभर्नमेन्ट बुरबक जोलैनि हांगारसो नोङो सासे फाग्ला नोंसिनि बे रुलिं गभर्नमेन्टआ जुदि समाधानखौ सल्भ खालामनांगौमोनब्ला खालामनो हानायमोनब्ला दिनै समाधान जानानै बिटिसिआ रोहो जाजोबसिगौ बुरबक दिनै मानो बिथांमोनहा बिटिआरनि मोननांगौ बुस्थुफोरखौ मानो स्टेटजों लांजाजोबखो मोसौ साइजफोर बुरबकफोर लांजायाखै 40टा डिपार्टमेन्ट हरनायाव दिनै 16टा डिपार्टमेन्टखौ लांजाबाय दिनै साख्रि बाख्रि मोनसेबो होनो हाया बिटिआर सरकारा नोंसिना प्रमद बर' जोलैनि हांगारा होनो हादों बबेयावबा रेकर्ड दङ आरो हनै गिलु फालु माबा आसनि बायदिसिना होनलाबायदों मोनसेबो ओरैनो खामानि गैया गेसाव आसनि जोब नङा होमबा दा बेफोरखौ सिन्था खालामदोंना खालामाखै नों जाम्बा जोलैनि हांगार दिनै नों सासे मानसि नङालै बोरमा फान्थासो आरो मा होनो मोसौ बलदसो नोङो बुरबक सम गैला नों फस्थायनोसै नोंखौ बल बायदि जोगोन UPPLआ बै समनि बुंनायफ्रा रेकर्ड दं बिसिनाव फाग्ला नों जिबायदि गावदों बे थिरा बिसिनि बिखायाव हाबनानै दं जेरखम बै
मा होनो चन्दन ब्रह्मनि बे थिर गावनाया प्रमद बर'नाव हाबनानै दङ बिखायाव जेव जेव। दा बिथाङा जेरखम बै मा होनो चन्दन ब्रह्मनि खोथाखौ माने गोसोखांनानै बे थिर ब्रेव ब्रेव हाबनायखौ जेनेबा गोसोखाङोबा दुखु मोनो, थिग बिदिनो जागोन नोंसोर सानसे बदला लाजाजोबगोन जोलैनि हांगारफोर, बेखौ हले सिन्था खालाम एसे। दा बिराद गिदिर ग्रह नांबायलै समर बसुमतारी बन्धु नोंथांनाव, मिथिबाय? बे ग्रहजोंनो नोंथाङा जोबलांबाय, बेखौ हले एसे सिन्था खालामदो। नोंथांमोननि बै प्रमद बन्धु बिथाङा बिराद गिदिर गिदिर खोथा होयो, खिन्थु मोनसेबो खामानियाव गैया। दा नोंसोर नुफेरबाय, नोंथांमोना नुफेरबाय बबे जायगायाव मा डेभेलप जादों, बबे जायगायाव मा जायाखै, नोंथांमोनाथ' नुजोब्बाय। दिनै जेरावबो जिर'जोब। आरो बिथाङा मदि बायदि डिजिटेल इन्डिया बानायनो होनलाबायो माब्लाबा, माब्लाबा BTC-खौनो माबा सुइजारलेण्ड बानायनो होनलाबायो। दा फाग्ला जाया, गासिबो जिर'जोबसो। बबेयाव जिर' गैयै दं? गासिबो दाउदैजोब फाग्ला, जेखि जेरावखि जेखि नागिरा मानो बे दाउदैखौल' मोनगोन, मिथिबाय? BTR सरखार होननाय माने दाउदै दैनै होननाय जायो, मिथिबाय बुरबक? दा नोंथाङा लासैनो फस्थायलांगोन, मिथिबाय? एसे सानै हयै थादो नोंथाङा। आरो माबाजों प्रमद बर' बिथांजों ट्रेक्टरनि पार्टिजों जोजागोना हले बे नोंना खाथांखा, बेखौ सिन्था खालामदो नोंथाङा, मिथिबाय? थ' लोगोफोर, भिडिअ'आथ' बिराद गोलाव जाबाय नङा होमबा? दा भिडिअ'खौ दोनथ'नोसै। ओमफ्राय दोनथ'नायनि सिगां नोंथांमोनहा नायलांदो, दाखालि प्रमद बर' बिथांमोना 50,000 जन माने गेदारिं देखायनांगौमोन नङा होमबा? सुबुं गौमा देखायनांगौमोन। दा बेयाव मा जादों, बिथांमोनहा 2,000बो गैया। दा बे भिडिअ'खौ नायदो नोंथांमोना, एसेब्लाबो नायदो। दा बिदि सरखारावनो बिथाङा थांबाय दिनै, दा गोदाव सोराव जालायनोसै। बै दै राननानै बालाबारियाव ना फिथिख्रिया थैनोसैबा जा बारल'लाबायो, दा बिदिसो जाहैसिगोन। ओरैबो दै मोनला, ओरैबो दै मोनला। बै बालाबारियावनो बिथाङा दिनै ख्रेब सान्दुंजों राखेबनानै दुब्ला हारा जेव जानोसै, मिथिबाय? बेफोरनो ओमफ्राय मानसिनि आथिंफ्राव हाबलाबायनोसै थांफ्लांबा। दा थिग बिदिसो जानोसै बन्धु नोंना सल'आ। दा नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ नायदो, बे भिडिअ'खौ नायबा एसे बुजिसिगोन। दिनैनि दिनाव पदम फुलनो ओमफ्राय ट्रेक्टर बोरायनो रावबो फाग्ला भट होग्रा गैला। जोंनि समग्र बर' रायजो राजाफ्रा थगायनायखौ बुजिजोब्बाय। दा नोंफोरबायदि आदुआ थाखा फैसानि लबि मानसियासो बुजियाखै। दा बांद्राय लबिया माबायदि जायो? जथय लबि थथय महापाप होननाय दंना बन्धु। दा बिदिनो जाबाय, बै लबियानो नोंनि बे खाफालखौ जाबाय आरो। दा नोंनो सिलिंखार जानायनि लामायाव फैबाय, थाइसे थाइनैखौनो। ओमफ्राय दा नोंथाङा फाननायनि सुरु खालामदो लासैनो। मोसौ थोसौ अमा थमाफोर दंबा फानजोबदो, नङाबा सेस नोङो, मिथिबाय? दा नायलांदो लोगोफोर भिडिअ'आ। दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। नायदो लोगोफोर, बिथांमोना मास गेदारिंआ बरिया नङा होमबा? मिथिङा खिन्थु जाय जोबलायलायनोसै, होमबाबो दासिमबो मानसियानो गैया। लासिं सिं गैला ट्रेक्टरनि बन्धुफोर। नायदो, बेनो नोंथांमोननि जेननायनि मोनफा मोनफा नमुनाब्रा बन्धुफोर। फाग्ला मा होनलाबायो। जोंनि हाग्रामा सारनि BPF दोलोखौसो ज्राव ज्राव बायदिसिना होनलाबायो। दा गावसिनिखौ नुनानै लाजिखोना लाजि